Welcome to my LB streaming. लोगोफोर दायो बे समाव नोंथांमोनजों दान्दिसे सावरायलायनो होननानै गोबाव समबो जाबायमोन आं LB streaming होयैया दान्दिसे सुखु दुखु रायज्लायलायनोसै होननानै फैबाय आङो भिडिअ आपल'ड खालामगासिनो आं बे समाव लोगोसेनो LB बो होनोसै माथो खालामनो नङा होमबा थ' दान्दिसे रायज्लायलायनोसै फैलायदो गासिबो थ' साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि जि दा LB streaming होगासिनो दंना नोंथांमोन जाय फैगोन मस्ट वेलकाम एडभान्स माने लेटैबाबोथ' LB streamingखौ नुखायो नालाय बेनिखायनो आं बुंखाबाय सासे नुजाथि फैबाय जोंहा जाय नुजाथि फैदों अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो मा खबर खोन्थाहरलायदो क्रेजी बड' हा ओके हा मैं भी हंस रहा है शायद आंनि माबा मा होनो हिन्दी रायलायनाया जायादै ब्र गाज्रि मोननो नाङा लोगोफोर हा होननांसिगोन नामा क्रेजी बड' आंसो बाबु आं सिनायाखैथ' क्रेजी बड'लाय माथो नैबे सालमाय दै सालमाय जादों आंनाव नै जि गिदिर मोखाङाथ' अबस्था गैखायानो आरो बेनि सायाव सालमाय जादेरबावदों जि गाज्रि नुबाय गोबाव सम जाबायमोन आं LB streaming होयैया बेनिफ्राय दा दिनै रायज्लायनो लुबैनानै फैथारबाय आङो माथो रावबो फैया दासिमबोलाय 2 मिनिट सम सानै फैफिनबाय नोंथांमोन नोंसोरबो इदि स्रि स्रि थाबाय थायोब्रा नायनानैल' अब्ला आं मा एन्सार होनो मा बुंनो मा मानो जालायलाङोलाय आंहा अके साब्रै फैबाय कमेंट करो गाइस जल्दी जल्दी तो मे बी रिप्लाई देने के लिए है मान गनी के रिप्लाई देने के लिए मैं भी कोशिश करेगा तो इग्नोर करो मेरा हेयर स्टाइल को क्योंकि मेरा अच्छा ही चलते हैं बचपन से ही अरे यार कोई भी कमेंट ही नहीं करते हैं नै आंनाव 50% डाटा अफ जानायनि मेसेज फैबाय ओमफ्राय गिरिमसायाथ' आंखौ बिराद थगायबायलै बोरै डाटाया जोबखो आंना गाइस आप लोग क्यों कमेंट नहीं करते हैं कमेंट नहीं आते हैं यार मेरे लाइफ में
nak lo sini boslah. Hah? Oi. Kau pagi. Kalau saya nak ni. Bapa ni baru ya. Oh ini. Oh, oke dua. Kerja minta lah. Dor. Kenal ya enggak? Kenal lah. Oh, lah kenal. Oh. Tar. नेटा मने मन स्लो जाता था पता ही नहीं मुझे तो नेट इतना स्लो क्यों हो रहा है आबैनि vlogs हेलो आबौ गुड इभिनिं आंबो एलबी होगासिनो दं लाइक दान अनल' दे आबौ ओके थेंक यू बै लाइक होनायनि थाखाय तो नोंबो एलबी स्ट्रिमिं होगासिनो दंब्लाथ' जेबो नङा तो लाइक होनानै थांनो हागोन दे जेबो नङा प्रब्लेम नङा माने नोंसोरनिया दा स्ट्रागल माने नोंसोरनि चेनेला दा स्ट्रागलसो जागासिनो दं नालाय जेबो नङा दे दा आरो माने बेफोरबायदिनो बुंथ'ला आङो गोबां प्रसेस थायो इउटिउबनाबो आंनाबो मनिटाइजल' जानानै थाबाय एडसेन्स एकाउन्ट फैया पिन भेरिफिकेसन जाया माने डलारानो जाया भिउसआनो फैया आंनि भिडिअआ इमान मोजां मोजां ब्लग होयो आङो मानो फैयाथाय माबाफोर ट्रिक्सफोर बाहायनांगोन नामाथाय भिउस फैनोबाथाय ना मा खालामनांगोन फेमास प्लेस लाइक फेमास प्लेसआव थांबाबोथ' भिउसआनो जाखाया माने जोंनि बर'फोरनिया फेमास मानसिफोरखौसो लोगो हमनांगोन अब्लासो जागोन प्लेसजों खोथा गैया आरोना बर'फोरनिया फेमास मानसिफोरखौसो लोगो हमग्रोनांगोन फेमास ब्लगार है खानाया अबस्था गैथारलालै हाजानांसिगोन ब्रादार प्रितुल गयारि मोननि न' फार्स्ट टाइम बिजनि बोथोर बारि रागाजों बेरायबाय आबैनि ब्लग्स औ आबौ अके होमबा आबौआ सरि होमबा आबैया नायगासिनो आरोना आं माने जोंनि गामिया हाथाइनि खाथिथार जायो आरोखि ना बेनिफ्राय बेवहाय 5G नेटवर्क नाङो बेनिखायनो आङो बे हाथाइनि खाथि जे फिल्डआव जिरायना दंफैयो आङो हारसिं गोदाव सोराव बेनिफ्राय माथो आंना 50% अफबो जाबाय डाटाया ओमफ्राय लोगोआ बुंदोंमोन 5G नाङोबाथाय माने मबाइलनि डाटाया इउज जाया ओमफ्राय 5G नांनाय टाइमाव आरोखि ना ओमफ्राय जेब्ला 5Gआ जोबो जेनेबा 5G नाङि जायगायाव थाङो अब्लानो बै नोंनि बे मबाइलनि डाटाया इउज खालामजायो होननानै बे नायगोन ना जागोन ना जाया आं टेस्टिं खालामनो फैदोंमोन आरोखि ना दिनै जाया बायदिसो मोनबाय आंना डाटायासो 50% अफ जालायलांबाय आङो दायो माने एलबी स्ट्रिमिंथ' होगासिनो बाट माने मा होनो इखो भिडिअबो आपल'ड खालामगासिनोखा आरो माने ब्लग भिडिअ भ्लग भिडिअबो आपल'ड खालामगासिनो औ दे आबौ अके माखौबा दे होनखो थांनोसै नामा आबैया नाथाय आंनियाव लाइक होबाबो लाइक श' जाफैयाखै मिथिया मानि थाखायबा आंनियाव आरोना नै बे दा एलबी स्ट्रिमिं होबाय थानायाव आंनाव लाइक श' जाफैयाखै नै 0 लाइक ओंखारबाय दं ओमफ्राय 5 पिपल्स ओंखारबाय दं वाटसिंआ 10 मिनिटल'सो जाबाय आंनि एलबी स्ट्रिमिं होनाया ओमफ्राय भिउसबो फैबांला दाना मानोथाय मा प्रब्लेम जाजोबखो आंनि चेनेलाव मा आं मिथिलानो माने मनिटाइजेसन जानायनि उनावसो प्रब्लेमा क्रिएट जामारो गोबां गेदेर इउटुबारफ्रा बुङो जे माने जि जायो चेनेला मनिटाइजेसन जानायनि उनावसो जायो आरोना माबा माबि माने जानला मानला बेकग्राउन्डबो इउज खालामनो हायाना स्ट्राइक फैजानो गिनांगौ
आरो नोंनि खस्थ'आथ' थांखाजोबो माने जि खस्थ' नोङो ब्लग बानायगोन माने भिडिअ शुट खालामगोन बेनिफ्राय बायसान्स नों मिस्टेकआवनो एसे क्लिप्सआवनो नोङो एसे ससे सेकेन्ड नों मिउजिकफोर जेनेबा मोजां नाङो सानना मोजां मोननो साननानै जेनेबा इउज खालामदोंबाथाय इयावनो थांबाय आरो स्ट्राइक मोनबाथ' सेस थांखाबाय बेनिखायनो एसे प्रब्लेमबो जायो आरोना माने मनिटाइजेसन जाखांनायनि उनाव गिनांगौ आरो मनिटाइजेसननि सिगाङावबो माने स्ट्राइक नांनाङा आरो हायोब्लाथ' स्ट्राइक नांबाथाय बुस्थुआ मनिटाइजेसन जायाना माने अलरेडि नांखाबाय मोनसे होमबाना मोननै फैबावबानो मनिटाइज जाखांबाबो माबा जायो ओमफ्राय स्ट्राइक नांबाथाय भिउज नाङि जायो बेखौ आं मिथिखाथारगो माने रिकमेन्डेसनखौ खम खालामना होयो आंनि एलबि स्ट्रिमिं नायग्राफोरा नायखुमाबायल' थायोलै कमेन्ट खालामा आं बेखौ मिथिखागो गोदोनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो आरोना आं जेब्लानिफ्राय एलबि स्ट्रिमिं होजेनदों अब्लानिफ्रायनो आं मिथिदो जे आंनियाव कमेन्टखौनो खालामा नायनानै सिरि थाबाय थायो माने बेफोरबायदि फन फैलाय होरिलाय जाबाय थाबाथाय 5G फन फैलाय होरिलाय जाबाय थाबाथाय 5Gआ नाङा दै फन थाबाथ' 5G नांखाथारा बेखौ आं मिथिखाथारखायो आबैनि भ्लग्स दे आबौ थाथ'दो बाय बाय अके बाय आबै बाय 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 थांथ'दो नोंहाबो एलबि स्ट्रिमिं होनोबाथाय थ' समफोरा मेनेज जायाखै आंनिया बेखायनो फोराव हाबहैनो हायाखै दै सरि आबै लेटैबाबो थेवबाबो आं नायो दै होखांनानैसो आं कमेन्ट खालामबाय थायोना नायो आङो मानोना समानो मोनाखै हाबथाबना थानो बिदि फ्रि बेखार जाथ'वाखै जोङो दैलि क्लास नेटआ मा जाबाय दंथाय आं हालासो माने नटस गोबां लिरनो गोनां दङ ओमफ्राय बेनि थाखायनो माबानो हायाखै आरोना एसेबां एक्टिभ थानो हायाखै आं ससियेल मिडियायाव बेनिफ्राय आंनि फेसबुक पेजनि नामा बिष्णु KRTY बयबो सार्च खालाम ओमफ्राय फल' खालामनानै हो फल'वार्स बिराद नांगौलै 40 पिपोल्स 40 जन सुबुंब्लाबो माने फल' खालामबाथाय मोजां मोनगौमोन आरो आङो $49 माने सानैल' नायगासिनो दं दायो लाइक्सआ 2 जाबाय दे थेंक इउ भेरि माच फर लाइक होबाय दिनै MB सोखानांसिगोन बायदि मोनबायना ओमफ्राय माने आं गाबोन फुङावनो भिडिअखौ पाब्लिश खालामगोन नालाय बेखायनो आं दानो आपल'ड होना दोनखागौमोन आरो गोदानसो खारफिनबाय भिडिअ आपल'डानो थै दोनथ'नोसैलां गाइस बाय बाय दोनथ'बाय दै रावबो फैखाला 0 भिउस